स्रां सालनि साइरिक जराव बेलायनो किरमा सिंसाखे खुंसा बुलेरु मालखुं थोटाइमाबाय खरक सिबा लुकुरक बेलायनो साक दुखुमान माबाय बरकनो हुमुलुंनि खेरेंबार साखामनगो तुबुजाखा ताई आबुनि बिसिं खरक चुकु लुकुनो बेलायनो साखामिया नुगमाबाय आगरतलानि जीबीपी साखामनगो रहरि रिजाखा उरो साइमानखा 12 टाकार जलाव टिपटा मथा चंबारि कुप्लाय उमाबाय गुबुनि बदल रक हाइकेनो टंग ठक खे विजय मिছিল ख्लाई नगक किफिलमा जराव खुमुलुं आमचाइनि कासिदास गामि गानानि लाहारके याक आरिलायै मालखुं फिलजागै थांगा अरो हंगे दिनी सिनी अरो 12 नं टाकार जला निंगै कैसा त्रिपुरा मथा कुप्लाय मन बिसिंति खलायै विजय उत्सव याके कुप्लाय कामिसनै कैसा टंग ठं टंग माने आबोनि बिसिंते खुमुलुंगो कुथुम लायमानि आ कुथुम लायमानि बिसिंते आरो कुथुम लायै पान्दा पाइमानि यागोलो किबि लायथुनि ओ खुमुलुंनि यांगो कैसा मेन बिल्डिंगो फाइमानि ताइ कैसा गायं पार्क थांमानि आतानिंगो सिनि चम्पकनगर बिसि निंगै कैसा एक्सीडेंट खा ताइ आबोनि बिसिंति खलायै ताबो ओ खेरेंबार हॉस्पिटल तुबुजाखा तुबुमान बिसिंति खलायै बाक्सा ताबो गर तंबायो बाक्सा बेलाय सिरियासिन खा ताइ बाक्सा कुमान खा आबोनि बिसिंगो खरक 9 जना जीबी सगैका ताइ अरो ताइ बाकी हिकांके अरो तंग खुताबो टोटाल कयजन आरो इंजोर खा टोटल कैसा गाड़ी आबो को हाय कामिसनै ट्राक चिकन हाय आबो आ जे गाड़ी तंगमानि बरक जत बरक न आबो दुखुमान बैखा हायबन जे सीरियस 9 जना नखे जेबी रहर जाका आबो रखे याक तुम बैखा ताइ याक रक बैखा ताइ या सिरक चखा बाक्सा ताइ बाक्सा बखर रखा दिगा ताइ बाक्सा लेंगि रक बैखा नि बागै बो जागो तामु बैखा आबो आसे काहाम कयो अरो ट्रिटमेंट काहाम सुगियानि बागै बा मान सुगियानि बागै आ फेसिलिटी जो ट्रिटमेंट काहाम करिनि बागै आ जिबो रि रहर जाग्रा खा ताबुक जे दिसे हापांग तंगाय रंग जे ताबु दुखुमा जरं तै ताम ककसा नमसुं आं कयनानि मुसुंगो जे तिनिओ अबो हाइके एक्सीडेंट नगै जे दुखुमानि तंगाय रखनो सिनि एदिसि हापांग तंगाय जत आदम रखना कयनि मुसुंगो बर किसा फायै काहाम दाकि दाकि खै फायै नायै बमनो चिकित्सा रख हांगो फायै सुस्थ बारे जानि जानो खुबो रहना थुमनै आं न कबर नङारगो ताखुनि बुमुंखा निसिनि मुंसर आनि बुमुंखै तो राजेश देवबर्मा पारा आइबनो आंखा चम्पकनगर आनि पारा काशीदास ओमफ्राय आंखा तो दिना बिजय मुसुबो उत्सव ग्रै आइबनो आं नगो तंगासा सामुं खायै आइबनो सिनि गामिनि बररक एक्सीडेंट खा गांके आं खोनावै तंमानि यांगि मा फाइया आपदै हाय बा काहामा